Koktoma Express naik tunai kapang ni jota mare kicing song. Tipra sarok जों खोनाव गोबां कक्ट'मार बिसिंथ' नंनो फुनुंनो चाइतगो ताबो तिप्रा सरक नोंजोंनाय दैनि बियाल' ताबो तिप्रा सरक लामा काहाम हिमनानि सेब मान्याखौ ताबो तिप्रा सरक जों फेरांनि सेब मान्याखौ बय आगुलि आमचायाव तंनाय आवलि रक तंनाय रक नोंजोंनाय दै काहाम नगो सगैब बाय थांनि रां फैसाबो ना ताव इसोर नगो दै कायै नगो दै नङि तङि मानु आमहाय चुकमानि थाइबो दंगो आमहाय चुकमानि थाइबो दंगो जों फेरां नगो सगैका फियाबा नबरवाती फाइकांके स्राबसाबनो जों फेरांबो ठीक खायरि जागो फियाबा जों तिनि अमहाय कासे गामियाव सकपाइजाक जे गामि मान्दै आरडि ब्लक बिसिं खबजाक हारबां एडिसि भिलेज बिसिं खब क्लाइनाय माधव गामि अ माधव गामि जों जतन साइमन माधव गामि हिंगे ताम हिंगा अरा काइसा आमा हलं सिकि मुता हिनि तंगो बिसि बुन बुन नरो मेला आंगो फियाबा आमा हलं सिकिनि मेला रक बनो रनो जों फुनुंना चाइथखा ताबुबो हापांनि फासिंते asik siri siri ni simi asik kesam kaisa mutai nok amno hapangni phasingte sinamni jagya a holong siki mutai am chaino a gana gini tongnai je tap tiprasa takhuk rok borok bahaike tongbai borok ni birmantamo borok bahaike chai tonglai ja amno chung norok ni bising phunungnani chai tungmungbono chung tini madop kami phai sokpaikya chung je bike tubi phaikya bike no chung lama kabima phayo himte ma phaikya norok nugui mankhana lama ताबुकबो लामा इथाइसाबो बजायाखौ फियाबा अर तिप्रा सरक गोबांमा बिसिरमैनो अर तिप्रा सरक नुखुं खायै नक खायै गामि खायै तंलायो फियाबा ताबुकबो इथाइसा बजायाखौ गोबांमा हापां थांका हापां सोलायजाका हापां फाइक्या ताबुकबो तिप्रा सरक गामियाव अ गामिनि लुकुरक तिमा नंयाखौ फाइदि अर अजराव ताबुक खरकसा अ गामिनि जाग्रा खरकसा मालायख्या बरंनि बोखानि कक बरंनि खासामानि कक रंनो जों नरंनि बिसिंतै नरंनो खोनानो चाइतग्रिनाय बरंनि तामो बियाल तंग बरंनि खासामानि कक रंनो दारान लामसुनि नि केसिनि मुनि बुंनो तामसे आने मुखे सुक्राम दा बरमा पारानि मुंके पारा मुखे माधव पारा अच्छा नरक अ माधवबो नुखुं खालाय तंलाय नक खालाय तंग गामि खालाय तंलायख्या ब बिसिनिसिम नरक आं आनिस्लाय सिकां थथाय बतंगो ओंका आंखाय 1977 अंगो कयलनपुर राज्यसिनि माधव पारा माने 80 दांगानि सिकां ओंका आं फाइमानि आफोरखौ थथाय बसितरा अब उ पारा बै उ पारा बेरायलायनिखाय कासेनि पारा थांमा बेरायलायो दो ओंखाय ताबुक ताखिसा ओलोंखा ओंफानो लामा करै तै करै सोंताकबो तैसान तैमा नोंखौ सोंताकबो गाति थां फुनुगुरि मानियो सोंताकबो सिनि कोवा थां फुनुगुरि मानियो गिला सांबादि रक फायो अर आगे इको 1997-98 अनेक फाइका फाइमानि परेबो ताकबो सिनर इदुल साबो करिखौ सों 6 मास मा हिमो गाहाम खायै वाति वाया ओंखाय 6 मास का सिंमासे हिमगा ओंखाय वासेमेनो अंको बैसिनबो इखौ लामा नायनादि हासामबो ओंखौबो आगि खलामा लुमु करै परेस्ट डिपार्टमेन्ट तानका 1984 सनो परेस्ट डिपार्टमेन्ट अब दै बाग्लायबाय मादो पारा ताननि तानफोर किसि अंको लामा ओंखाफोर मुखसानि जागा ओंखाय ताखै रेगा बाय आखौ बाय तानै इखौ वार खाथा ओंखाय ताकबो सों अंको दै करै लामा करै सिनर सों बिसिबाग सोंहर कष्ट खायसामानिखाय मुखुन तानै फालसाव गानलै तानै फालसाव जे बलनि मानै न ओंखाय रेगा खिसा मा खायो हुग्रक बाक्सा खायो बाक्सा खायाता इखौ हानो मुखुन लक तानै सालायता हुक खायनाय इंको अदे हुक खाया माने बाक्सा खायबो खायनानि अंको या बोरा बोरि बायखा सरि लिया ओंखाय इखौ बलंगो मुखुन लक तानै बिसिबाग मान्दै बाजार फालो मुया खायबा दुस्की बाजार फालो बिसिबाग सिनर मुया रक न फालसाव अच्छा न म त मान्दै ब्लक नि बिसिं खबजो मान्दै ब्लक सेबा मान्दै द चालकुक ना दुस्की द चाल सिनबो खाय तेलाम अंगो दुस्की साम्पा तेलामरा साम्पा ओंखाय सिनबो हारबां गागसबा सिनबो गागसका बिराद कतर अंगो माने बलखाय कम हासक जागा माने मान्दैनि जतनसे लास्ट बॉर्डर एरिया लास्ट बॉर्डर कत यां अंगो गाना खय गाना अंखा नल ओंखाय नल बगला खाय बायं अंगो सालखा सिनबो थानाखा सालसा नांगौ माने लामा बासै थाना हंगायजा माने नरता वेस्ट तिब्रा तंगि वेस्ट तिब्रा तंगि तंथा हंगाय सों अब नलबगला ताफैबो किसा गारि बागा बाइक बायखाय बायं मान्दै हारं तै खायै ओ तियासार केन तै खायै आं नलबगला थांलायो ओंखाय सिनि बाग आबनो सिनियर सरकारनो सों सुजुग सुबिदार सानुथा रबर बागान कय बागान आमते रक रेखायबा सिनियर बरक बानचिनाय ओंखायबा सों मुखुन तालमानि किसा कमिनाय अर सों आं निजेस
응거 그리자 하녀 기자 가이 로봇 가이 이거 앙노 다보 후 카이탈리아 응거 로봇 니 저가이 다 로봇 팔 응거 사사체네 이말이 아보 바이 탕바이자 응거 드셔 써도 달라 무슨 가이면 다 액션 다 쓰세요 암디 hin가냐 이 엄디게 앙노 반지고 말에 응거 다 응가 상하이 그르 응거랑어 남디 바간 사간에 그바 신호부 운옥동나 kuno bagan li hanya rega kayo hnoi khotong mota sariwo nogri ma baila oro borok tai bangchiliya আচ্ছা বুঝছো পরিবার কানো না sinoro kai mato beres ke 160 poribar না দুপা sinio to pakha taning parakache 10 poribar se engau tiasar kem soho khai o yango dibanando khobjago kicha notun para khobjago ayangte 160 poribar abo khang hijamono engga sara gak sobni hisab ka ang tabu asman thaliya abo ayang nolbogla deri para tisa rangsak enggar ta kesa yango para katal hintong abro khang asagi hisab nazagli akhiro khai hisab nazago tamuna nazagli hisab abro khang sa sasong maliya নরক সাদা তুরনি সিমি অমরা জায়গা নং ফাই সকাই ang phai somai uli sa toro নিজে সেখানে তেব তঙ্গু tai bo tongo হাইপানা নং সাদা তুর সকাই মা নং মকল বাই থানু ফাইমা বা गोबां मा सरकार न हास्तो थां हापां साखा गोबां सरकार थांगा फियाबा 77 निसिमि ता 2023 बिसि ngै तंखा आसक बिसि गोबां मा वाइसाबनो हापानि फासिति चाइतक जायगा दे थाइसा बनानि तै काइदिनो नंनो engko u yango engko tabo uni sirong dolba khaileye engko tei ke meni supply ni kaimani tei thop sapano langya ओएनजीसी engko kisa engko sim boy klangkha engkai सरकारनि tei duita engko meni supply kaimani abo sini parakha tei mokole muk tui sukpan khlai sinor tei o yang dogan digi siming engko kisa thango engka singbo obo dogan bai tobo naike to 2 kilometer katai sango obo hake khonai thangkai engka singa asgo tei neme sing tei san tei nang tongo engko bai ringkoa 1997 ringkoa kaisa khuri rimani abo banyo sing tabalano gobai kiching kha tabu thangnai mani yo आरो tinyo sing nanglai dong अच्छा गामियाव तो जों नुक फाइका गोबां मा चेर रक दं हायदिबा बरनि सोंनानि ओरैनो नक रकले बर बाहाय सोरंना नगरो अंको खुलो गरि खारो अंको आगिखाय 5 जरा हंगाय अबो सरकारनि कागजखाय सैजां नगो 1981 इंगा केन्तो 84 सनसे स्कुल खाय सिं अरो सेर बटिंनि परिबायता इंगा 1981 दं खुलो kana हयतो yang स्कुल थांफाया खना इंगा ताब्रो अंको जुनियर बिसिंगा एसबी स्कुल खा अरो बोसाबोति परना फानो तिनि मास्टार फायो सालसा फायखाय ताई साप्ता कायसा फाया इंगो सात्रक थांब्रो मास्टार फाया इंगा मास्टार फायफोरखौ सात्रबो थांया इंगा जाला संगरो ताबो किचा खायो हान्यो मैखुन फालो सावो फानो इंगो हस्टेल दालाय मानदैयो हस्टेल दाय बोसा परि लाइटा आमते खायो बाक्सा भाई 8 जरा खाय पाइबियो बाक्सा 9 जरा खाय परियो रां पैसा करिबा मुख्यन थान लेबरो इंगो आगरफ्राव परिमाना माका मानदैबो रीतिमते इंको मास्काफा रिमे अंका आरोबो परिमे खाय फिरक मातबो आन्यो 6 7 परिखान्यो परा पाइ थांबाय जा सांगे को आताम हनानि नरकनि के रेशन कार्ड दंबाय नामा रेशन कार्ड दंगानि तो एपेल से इंको रेशन कार्ड अरो सिनहर तो अन्तदै तो कम न बीपीएल दंगो एपेल दंबाय ता भाई रेशन माना इंको मानदै न बुस किलोमीटर चल नरक मानदै मानदै बे आगे फरेस्ट डिपार्टमेंट आपस ओ बाजे सोका ओ बंगलोर हेड ऑफिस ने तो ताको तो ऑफिस बाय थांगा आपरके 25 किलोमीटर नि छौ ओ यांगो इंको अब तैबाक लाइटा आरो तैबाकलायो फरेस्ट डिपार्टमेंट नि ऑफिस दङ इंगो अब मानदै बे 25 किलोमीटर नि सालायो आपस बो बाय सोका साइमिया गत और तो मालखुं डेली जाते तो खेल आछिया गबति के थांलाय न रेशन रेशन पति बाजार थांगो आगिखै गारि कतल फै पुसक जागिया फैया अटो उनको बाय अटो बाय थांलाय जाता टेम्पो हलायता अटो बाय थांलायो हंगाय अटो बाय मारं तलायो थांलायो हंलाय दंता हंगा थांफाय इंगो 100 मारो गेंको ताबु साना थांगा के नरनि गामियाव इ थाइसेबान बजायाखौ जों फायनो फायमानि नोंजोंनो तिबनर तिसानो नंलायखौ ओंखाय नरनि ताबु सरकारनि थानि ताम सानमुंतान ताबु तेकेसे कंका एडिसियो त कताल बुवाग्रानि ति दुलमु माखासे तिब्रा माथानि हापां फायगा हास्ते बनरनि अ एग्रा मानदै तिब्रा माथानि एमएलए नो बरन थानि ताम सानमुंतान ताम आसा दं जों ताबु सानो बाक्सा गायबा उनको जों मेन कक सानगाय बानचेना मा नायग्रानाय जों आबनो सावो लामा बाय दै सिकांग्रेमा परे उलो बागान सागान रेडी ओंखाय लामा हंगाय तामो रेगा बायनो नंग लामा ता निखानि जों साजागोदो इ बय रेखेबा जों सुस्थखाय हिमि मानो अबो इगतिनि वाते फेके नरं नखरसे मागला खामै दामथा सकलाय खामा उ हासामो
फेले फेलेची ओंखाय सोंनो सेखां लामा बाय तै सुजुग सेखां रेडी उला बागान सागान बो रेडी आमदे खासे बरफ बानचिला ओंखाय सारा दिन मा मुखुन तानो मुया फालै मांसाय इ गरम मासा करिजा मुया फालमां न परि नि बसा मांने मा दिम पास खायमानि मासा खाय परि रि मालिया पास खायजाक फना मासा खायबा नंग परि तनखो ता कलेज परि दं मुया फालै मांले बसे परि नि मानसि नाय ओंखाय बागान सागान खायरि खैबा आबनो सिनि तिफ्रा मथा हास्टेल सिनि बुबाग्रानो कयजाव बुबाग्रा तो मान्दै जरासा फायनाय सिनि मा दब्राव फायनाय फैया बबा अ दुखुनो ताम सायमानाय ओंखाय नोंगो ता कयना द मुसुम बग्रा हाय उंगो ता फायखे सों सानलायता आबो सों कयमाबो ता फायग्लाक बले आरो हास्टे हाफां जरा सालक तंनाय रक थुखायसे आमचेने एमएलए एम जानि आमलायले फायाखौ फायाखौ आबले जत जनगण सोंनायदि निर्बाचननि सिगां किचा आधा घन्टा बसबर तंलांखा आबन परे सोंबा हाकसाल बा बाजाबार समा थांव गारि बारा गरै जाबा बाजाबार थांबो नुगजाबले वाइसेपन नुसलो नल नुगयाखौ ओंगता सोंबा बाजाबार शुक्रबार बाय आइखे शुक्रबार बाय समबार ताबोखे बिशबार बाय समबार ओंगाय सोंबा बाजाबार थांव सोंबा आसो दिल्लीबो थांबाय रां फैसासो 100 टाका गारि बारा नांगौ ओंखाय ओंगो ओ निनि मालिकसा मिसा फालखाय हाथि ओंखाय फायखाय दिबर खेगै फायो सोंबा बारता एकता खाय रसै फायो नल नुगयाखौ आबो मान्दिर तो फायना ताबुक नरंनि कामियन नरंनि सानमुंगे लामा अंथुं नोंजों दैनि सेब जाकतो ओंखाय ताबुक एमएल बो अबो तंफान करै सोंनो ओ yang खुंता बाय तंमै कायंगो किसा नर कायंगो थाङै किसा ते हेदि ओ कारेन्ट कायमारक सिदा बाये बुफांराव संसाय ओंगय तंखा आयंगो नायखाय जनगण बा हामजागानो ओंगो नरक थैयासा ओंगो काहाम करंखाय साथंनो सोंनरङबो धन्यबाद जनरक अमदके फायमानि करै दुखु रङ करै बिग्रा रङ अमदके नायफा आंबलायखे हामजाका आयंबो थांला जाय एंते बसितरा लामा आइबान दावान आयखे किसा इद बयरिखा आबो उंगनि आमालो ओंखाय इंगो सार मनोरन्जननि आमालो इद किसा बयरिखा आं बनबो सानजोक लामा ताबो हामिया ओंगाबनो आबा आनि सायसंनि कगया लामा दै एक नाम्बार इदि बागान सागान यासा सिनहर बरते बानचिलिया ओंगा मुखुन तानै मुया फायमाले बोसाव करिना माध्यमिक पास ओंखाय थाक थांबायो आसे आते किसाय को मो जे तैसे पयनु मनाम के बाहाय अब नइको काइफाव कोन तैफायको इ गायं सनक पायखौ रतंगो ताबो फन हरसिलि मानो ए आबो कान्या निर्वाचननि सिगां रिरि फैमानि आगिबो निर्वाचननि सिगां मुरो कासे काइरिखौ प्रथम गानो कक्सुमानि आजा काइमानि इखौ थाखाय कमफ्लाय थांखा तैफाया जंनि जे फायब्लै यावबो नक्से फायाखौ आबो काइरि फैयो निर्वाचननि सिगां खाय सिनर गिला तैफाखे काइफिका न निर्वाचन पाइखे पक थांबाय साप तैफाया ता दोआको नरनि कामि जों बेरायनाय लागे ना न नों चिं बाय जर मगे बेलाके हामबाय हायके ताखुते बुकुक सं नरक जतन सेमन ना कायसा बरक बा खरकसा बरक बानचिना थांगांगे कायसा नुखुं थाङै थानांगांगे बेनि जतनसे नांकुं मानिखा नोंजोंनो तै आपनो करि कामि कायसा खाना गांगे बेनि जतनसे नांकुं मानिखा लामा तामने बगै गा लामा न लांमा हनै आगिनि सिमनो बुरिचुक बुरा कक से फेमानि लामा करि गांगे लांमा मोथाङि मानिया ताम गांगे अ आमचेनि बरक अ तिब्रासा ताकुक सं बरक सा खामियां गांगे अ लामा हामियानि बगै सांनायना थांदेमान हस्पिटालाव अंगो उ सजरा हिमै बालै मातलां लायो ओंगा आरो अथरक अ इ छलिंजरा फायका ओंखाय आगि खायथ जेते अंगो इको नबनि सिखांरक ताम दै हादर दरतुइन अ अर कल्याणपुर हासपाताल मासे संगागि मातलाङो बालबालै आबो सिरा बालमां आबो खायथ 30 किलोमिटार ओंगानो आगे सोंसोर यांगो मांसे मा थाङो आबो तो मान्दै बा हासपाताल ओंथायको आयां ताबो खरां हल बसखांसि मिसे हासपाताल के सिकनसा अबो तो हासपाताल मा सामफासिको ओंगा सोंगागि कल्याणपुर मांसे रोगि खिउको बावंगो जेसिन बर बुसु थैया आं बे बाक्सा परिनाय क्लास 7 आव तंगै परि तंलायसिदा ओंगो नि लक्ष्मी फुजा नि टाइम दिन खायनो दुर्गा फुजा नि बदव थैथां जागा खिउको बावंगै ओंगो बिनि बुंखै बिश्वकुमार आमसा अकरा आबोखाय नतुन पारानि बरक माने पाराखा दालता ए आजांनि बरक थैथां जाखा खिउको बावंगै आगि आनि पाराव खिउको बावंलाय वाइसेबनो कल्याणपुर बालैमा तलांलाय वाइसे मा थांगो हरनि 2टा रगो थांसगो यरो सारपाङो अंको रिखाय खिउको बावंगै सिनर अंगो मांनैजा मागथाम थैजा आबोखाय इको अंगोनि सिगांता नबय चन्द्रको nganaबो दोआको बेलका हामबाय नायतंनाय जत ताखुते बुकुक सं नगनो जों कामि बेराय फुनुना चाइतंनाय कामि ओ जे दैनि बियाल हमा रगनो जों थंना चाइतना आपनि लगी अ आमचेनि बरं बना जे एमएलए न कासे कक कसारमु
o tiprasa takhok rokni koimung nungbo tabuk kisa o kamio phai o takhok songbai malai phaidi o kamini tiprasa rok bai phai malai borokni jwngjal ni kok rokno khananani bagui borokni phasingtwi koimung yapharjaka kha khayo chini o koktoma nungmani yagulo nungbo haino chini o tiprasa takhok songbai malai phai hinui phaidi chwng bwskango aguk nailai.